हेलो लोगोफोर बैसागुनि आरोबाव गाज्रि खबर मोनसे खोन्थानो नागिरदों। गाज्रि खबरा बेनो रनजित बसुमतारीनि। तो बैसागुनि गासैनिसिमबो रंजालि बैसागुनि फिन आरोबाव नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननाय जाबाय। आं दंफैयो दा रनिखाथानि थानानि सिङाव थानाय एडेनबारि गामियावहाय दंफैयो। बे एडेनबारि गामियावहाय बिथां रनजित बसुमतारीया मोनसे लामा सेंसन खालामनो होननानै बुंदोंमोन। दा बे सेंसन खालामनो थांनाय बे एडेनबारि गामिनि लामाखौनो दिनै नाम्बार 1आव सेंसन खालामनानै होगोन बा बेखौ आङो सेन्ट ग्रेभेल गारनानै होगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। बिनि खोथाखौ दिनैहाय रनजित बसुमतारीनि खोथाखौ फोथायनानै गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना मा खालामदोंमोन, बिनियावहाय मोनसे खामानि मावनो थाखाय मोनसे लामाखौ हैदोंमोन। नाथाय बे लामाया दिनै जानानै फैयाखै। थ' बिदिब्ला आं गामिनिनो सासे आबादारि बे मानसिनिफ्राय मोनथिना लानि थुदो। बिदिब्ला जों दान्दिसे बै आबादारिनिफ्राय जों खोनासंनानै लानि बा मोनथिनानै लानि। 27 लाख आरोखि ना? 27 लाखखौहाय बे गावबुराया थांदों नालाय मिथिं जानायावहाय। फेरेंगानाव नोंसोरबो थांखादोंमोन दा? जों थांदों। बेनो खोन्थानोसै आङो। रायजोयैनो थांखादों? रायजोयैनो ज' थांदों जोङो। दाने थांनानै मोनहैबाय। दा जोंथ' एरखम जादों, जोंहाथ' अन्थाइ थाइसे गाराखै, अबेहाय मा खालामखो। दाने ओमफ्राय दे दावराव दा खालामसै, जिखुनु जा नोंसोरनो 25निफ्राय ओरै गाहायाव खालामना हरनोसै ना। बे थांबाय, बे मानिनानै फैबाय जों रायजो नालाय। ओमफ्राय जोंथ' रायजो थाबायनो हाया, जिखुनु जों सासे मानसि थोनगोन होननानै जों दे थोनदो, रायजो मावदो होननानै रायजो मावनायसै होननानै थाबा सासे मानसिखौ थोनबाय जों। थोननानै दाने थांबाय, बेबो गैया, थाङै थुङै फाइलानो गालांबाय थाजायो। लास्टआवहाय 12 लाख जाबाय होननानै खोनानानै दाने मावदो दे लामा, नोंसोर मावदोल' जाबाय। बे मावनो थिननाय खामानिखौ मावनो थिननाया सोर थिना बेखौ? बिसोर थिनहरदों। सोर थिना? फेरेंगानो थिनदों। फेरेंगानो थिनदों आरोखि? औ, मावदो होननानै मावदो होनबाय नालाय जोंहा मावबाय। दाने मावखांनानै सोंनायबाय, फाइलानो थालांजोब्बाय, गैला दाने माबानो एप्रिल मार्चनो बिदि होनलांबाय। जोंथ' बिदि नेजायाना, रायजोआ गैयिखायसो खांलायलायनानै मावनाय नालाय, दाहार लानानै मावदों, जा थाखा थांदों जों बिदि जादों आरोखि। ओमफ्राय दाने नांलायनानै फैबाय जोङो। फैनानै बिसिनि माबाखौहाय जोङो एसे फैसा हैदोंमोन नालाय, बे फैसा हैनायखौहाय बेसेबां हैदोंमोन आरोखि? पारसेन्ट हैदोंमोन। बेसेबां पारसेन्ट होआ? पारसेन्टआ माबा होनो जोंहा 95,000 हैदों आरोखि टटेल। बे 16 लाखनि एगेन्स्टआव ना 12 लाखनि माबा 12 लाखनि एगेन्स्टआवहाय नोंसोरो 95,000 हैदों आरोखि ना? सोरनि आखायाव होआ बे फैसाखौ? बे फैसा नाजावग्रा मा नामोनलाय रा, बे बेंथलनि फेरेंगाजों थाफायो आरोखि बे जाय मानसिया माबा नङा, बे माबा मा बोरैबा होनला, नामखौ मिथिया बेखौ। बेनो बे फैसा लाखिग्रा दंलै, बे बिसोरनो खालामबाय। उनावहाय जोंहा सोंबाय, हाब जोंथ' फैसाखौ लांफिननोसै, जोङो गैया जाखालाब्ला जों फैसा लांफिननोसै होनबाय जों। बेसेबांमोन जाबाय, जोङो 95 होफैबायमोन होननानै। लांफैदो होननानै रायज्लायखासै, ब्लड थाङासै। ओमफ्राय फेरेंगा फैसाखौ जासिना हरफिनदों? फैसा लांफिनदों जों। नोंसोरजों मोजां रायज्लायासै आरो? रायज्लायाखिसै। रायज्लायनांगौमोन जे बियो धैर्य हम, नोंसोरनो जेनथेनलाबो जायाखिसै एसे उनावहाय नै बेरावनो बानायना हरसिगोन, जेनथेनलाबो नोंसोरनि लामा जाखाबायबा होननानै जों बुंदोंमोन नालाय। इलेक्सन समाव फैनानै नोंसोरो सिगाङाव रायजोखौथ' मिथिं खालामफैदों बे एडेनबारियावहाय। एडेनबारियाव फैनानै मिथिं खालामनो बियो मा बुंफैया ओरैनो? बिदि बुंनायाथ' बिराद मोजां बुंलांदों रा। दा लामाखौनो नोंसिनि लामाखौ फार्स्टआव नायथारगोन, 1 नम्बराव दोनगोन मागोन होनलायनाय बाथ्राखौ लानानै जों रायजोयै मावदों। रावनोबो हगाराखै जोङो। गुबुनाबो सोंफैदोंमोन, खिन्थु जोङो रायजोयै मावनाय हिसाबै, ओमफ्राय गावबो रायजो होयावसो मोनगोन होननायखाय जोङो रायजोयै मावदोंमोन। दा रायजोआ रिन जाना थाबाय आरो। खय लाखसो ओरैनो रिन जाना थादों? दा ओरैनो जों दा आंथ' दा बुंनो, जिखुनु जा लिडारफोर सोंबासो मिथिसिगोन। लिरनानै दोननाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनावहाय दङ आरो। ओमफ्राय दा फेरेंगाया दा हाबफैगोन ना हाबफैया गामियावहाय? फैयानो माथो हनै। दा मालाबा जुदि गामि, एबारावथ' नै 2024 सफैबोगासिनो दं, बावहाय इलेक्सननि थाखाय मिथिं बा केम्पेइन खालामफैयोबा नोंसोरो फेरेंगानि मिथिंखौ खोनासंगोन ना सङा बायदि दाबायदियाव? दा जोंथ' जोंना फैदों। जोंखौ एफाराब, जोङो बै समाव 16 बोसोर जों राननानै थाखादों।
आरो बेबारावबो जोंखौ बिदि एफाराब माबाबाबो जोंखौ खेलां खालामासैब्ला नांगौब्ला जोङो खोनासंलिबो जों नागारनायसो होनलायबोदारे रागजों दैजों सोरबा सोरबा दुखुजों आरोखि दुखुजों दुखु मोननाय फोरमायदों आरोखि बावहाय माने जोङो UPPLखौनो नांला बेफोरबायदि खोथाखौ फोरमायलायनाय जादों आरोखि ना दा जायखिजाया रासिन दुखुनांथावसिना नैबे लामाखौ नोंसोरलागोआ मा गामि होनना बुङो एडेनबारि ना ओमफ्राय बे एडेनबारियावहाय बे लामानि थाखायनो दुखु मोननाय दं आरोखि ना आदसा बिथां रनजित बसुमतारी नोंथांनि समस्थियावहाय नोंथाङा खोथा होना दोननायफोरबायदि नोंथाङा जाखिनि खोथा होनाय आं सानसे समाव गिदिंगोन होनना बुंदोंमोन नोंनि समस्ति बियो नों जेला केम्पेइन खालामफैदोंमोन अब्लानि समाव नोंथांखौ फोथायनानै EM बानायबाय ओमफ्राय EM बानायनानै दिनैहाय गामिनि रायजोआ दिनै खामानि मोनसे मावदोंमोन बावहाय नोंथाङा दिनैहाय मा खालामदों दिनैहाय आं गामिनि सासे आबादारि बिथांजोंनो आं रायलायनानै बे मानसियाबो नोंनि न'आवबो थांदों आरो गावनि गावबुरा प्रेसिडेन्ट आं बिसोरनि गावबुरा एडेनबारिनि गावबुरा आरो प्रेसिडेन्ट बिसोरजों आं दान्दिसे साननै सप्ता खनसेसोनि उनावहाय आङो बे गामियाव हाबफैफिनगोन आरो रायलायफैगोन आङो बिथांमोना मा बुंदों दिनै नोंथाङा बुंदोंमोन लामानि सेंसन खालामनानै होगोन नाथाय बेखौबो खालामनानै होआखै बे लामाखौनो सोरबा सासेया 27 लाखनि सोर कन्ट्रेक्टर बेखौ दिनै सेंसन खालामनानै बे 27 लाख थाखा ओरैनो बरननानै जादों बावहाय गामिनि रायजोआ दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरोखि बिनि उनावबो गुबुन मोनसे खामानिखौ सेंसन नाम्बार 1 लिस्टआवनो दोनगोन होनना बुंलायदोंमोन मिस्टार रनजित बसुमतारी आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन नोंनि इलिगेलखौ आं खोन्थागोन होननानै दिनै थिग आरो मोनसेबाव फोरमाय ओंखारबावदों आरो सेकेन्ड टाइम नोंथांनि सिगाङाव आं दंफां हमना खोन्थागोन आं नोंथाङा दिनै फरेस्टनि हादान थानायफोरखौ होखारनो गोरों बा माबा मोनसे खालामनो गोरों नाथाय नोंथाङा दिनैहाय दंफांखौ दिनैसिमबो होबथानो हायाखै नोंथाङा एसे सांग्रां जानाया मोजां नोंथांनि मानसिफोरखौ एसे सांग्रां खालामनानै हो नोंथाङा सासे EM हिसाबै बेफोरबायदि दंफां हमनो मानो समाया माबा मोनसेयावबो समाया जों बुजिगौ बेखौबो नाथाय नोंखौ आं बुंनो लुबैदों नों सासे EM हिसाबै नोंथाङा नोंथांनि मानसिफोरखौ हराव मोजां डिउटिखौ थानो हो आरो नाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामा बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि